खुलुमबाय स्टुडिय'आव दं आङो राकेश रामसियार बे समाव नोंथांमोननो मोनसे खौसेथिनि थाखाय थामहिनबा UPPL आरो BPF ज' जानायनि थामहिनबा बे समाव खौसेथि जानायनि सायाव मावफुं सोद्रोमा बिथां राकेश ब्रह्मआबो खुगा बेखेवदों। राकेश ब्रह्मआबो बे समाव BPF आरो UPPL ज' जानायखौ लानानै बिथाङाबो बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। नोंथांमोना मिथिगौ दे थांनाय सानाव जे एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बे दिपेन बर'आ बुंथिना होदोंमोन जे बे समाव हारिनि थाखाय बर' हारिनि खौसेथिनि थाखाय थामोनथानि थाखाय आरो मोननैबो दे राजखान्थि हान्जाया खौसे जानांगौ। थामहिनबा बे समाव बर'नि जेसेबांखिनि राजखान्थि दङ बे राजखान्थि दोलोफोरा आरो बेनि दैदेनगिरिफोरा बड'फानि जे सिमां बे सिमांखौ जाफुंहोनो थाखाय बे समाव खौसे जानांगौ होननानै बाथ्रा बुंथिदोंमोन बिथां दिपेन बर'आ। आरो बे बाथ्राखौ लानानै गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन दैदेनगिरिफोर बे दैदेनगिरिफोरा गावबा गावनि जे बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनबाय। थामहिनबा बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव फोरमायबाय, थामहिनबा नोंथांमोननि गेजेराव फोरमायबाय थादों आरो बिथांमोना बुंदों जे बे समाव खौसेथिनि बाथ्राखौ मदद होनायखौबो गोबां दैदेनगिरिफोरा बुंनायखौ नुनो मोनदों। थिग बेबायदिनो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा बिथाङा गावनि बाथ्राखौबो फोरमायथिदों। थामहिनबा बिथाङा बे समाव गावनि जे मोनदांथि गावनि जे बाथ्राखौ बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोनदों। UPPL आरो BPF जे खौसे जानांगौनि बाथ्रानि सायाव बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोनदों। बिथाङा बुंदों जे बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथा आरो बिटिआरआव गोबां मानि फ्लेगशिप प्रग्राम थामहिनबा गोबां आसनिफोर दं। बे आसनिफोरखौ आबुङै मावलांनांगौनि थाखाय फैबाय थानाय समाव जुदि BPF आरो UPPL खौसे जायोब्ला ज' जायोब्ला बिटिआरनि खुंगिरि आथिखालनि बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'खौनो बिटिआरनि चिफ खालामनांगौ आरो गुबुन फारसेजों बिथाङा बुंदों जे हाग्रामा महिलारिखौ डिपुटि चिफ खालामनांगौ होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राकेश ब्रह्मआ। आरो बे बुंनाय बाथ्राया गावनि बेक्तिगत बाथ्रा होननानै बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोनदों। थामहिनबा बिथाङा गावनि जे बानबुंथाय बाथ्राखौ बुंथिदों। बे समाव फैबाय थानाय समाव जुदि BPF आरो UPPL खौसे जायोब्ला बिटिआर ओनसोलनि थाखाय जौगानायनि थाखाय गोबां बिथांखिफोर गोदान बिथांखिफोर बिथां प्रमद बर' बे प्रमद बर'आ मावनो थाखाय आखायाव लादों आरो बैफोरखौ मावफुंलांनो थाखाय फैबाय थानाय समाव जुदि ज' जामारोब्ला खौसे जामारोब्ला बिथांखौनो चिफ बानायनांगौ आरो हाग्रामा महिलारिखौ डिपुटि चिफ खालामनांगौ होननानै बिथाङा बुंनायखौ नुनो मोनदों। आरो बेनि अनगायैबो आसामाव फैबाय थानाय समाव जुदि बिसायख'थि जायोब्ला बिटिआर ओनसोलनि मोनजिबा बिधान सभायाव गासैखौबो देरहासार खालामजानानै फैबाय थानाय समाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौनो फिन आरोबाव आसामनि गिबि मन्त्रि महरै बिथांखौनो लाखिफिननांगौ होननानै बाथ्रा बुंदों बिथां राकेश ब्रह्मआ। नंगौ बे समाव बिथां राकेश ब्रह्मआ बुंथिदों जे खौसेथि जानायखौ बिथाङाबो हास्थायदों, खौसेथि जानायखौ बिथाङाबो लुबैदों, जायनि थाखायनो गाव हारसिङै थामहिनबा बिथाङा गावनि जे बानबुंथाय बे बानबुंथाय बुंनायखौ नुनो मोनदों। बे समाव बिथां राकेश ब्रह्मआ आरोबाव मा बुंबावदों नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया होनि मोनसेल' खोथा बुङो, बेखौ आं पार्सनेलि बुंदों। आं दलनि सासे स्पक्सपार्सन हिसाबै बुङाखै। प्रमद बर'आ बिटिआरनि चिफ जानांगौ। गोबां मिशन दङ, गोबां भिजनजों लानानै 40टानिबो बारा मिशनाव जों खामानि मावगासिनो दङ। सान्थि बिटिआर सुक्तिया गोबां आरो दफा माखासे मावफुंजानांगौ दङ। बे समाव आं मोनसे लुगैयो, BPFजों UPPLजों ज' जानांगौ, खिन्थु हाग्रामा महिलारिया डिपुटि चिफ आरो आसामनि केबिनेटआव बिथाङा थानांगौ। आरो फैगौ जे एसेम्ब्लि इलेक्सन 15टा जि समस्ति बेवहाय मोजाङै मोजां 15टाखौबो देरहाजोबनानै आसामनि मुख्यमन्त्रि हेमन्त बिश्व शर्मा सारखौ फिन खेबसेबाव बे आंनि पार्सनेल चिफ मिनिस्टार बानायनांगौ बेनि खोथा आरोखि। मोनसेल' खोथा बुङो, बेखौ आं पार्सनेलि बुंदों। आं दलनि सासे स्पक्सपार्सन हिसाबै बुङाखै। प्रमद बर'आ बिटिआरनि चिफ जानांगौ। गोबां मिशन दङ, गोबां भिजनजों लानानै 40टानिबो बारा मिशनाव जों खामानि मावगासिनो दङ। सान्थि बिटिआर सुक्तिया गोबां आरो दफा माखासे मावफुंजानांगौ दङ। बे समाव आं मोनसे लुगैयो, BPFजों UPPLजों ज' जानांगौ, खिन्थु हाग्रामा महिलारिया डिपुटि चिफ आरो आसामनि केबिनेटआव बिथाङा थानांगौ। आरो फैगौ जे एसेम्ब्लि इलेक्सन 15टा जि समस्ति बेवहाय मोजाङै मोजां 15टाखौबो देरहाजोबनानै आसामनि मुख्यमन्त्रि
हेमन्त बिश्व शर्मा सारखौ फिन खेबसेबाव बे आंनि पार्सनेल दै चिफ मिनिस्टार बानायनांगौ बेनि खोथा आरोखि मोनसेल' खोथा बुङो बेखौ आं पार्सनेलि बुंदों आंनि माने आं दलनि सासे स्पक्स पार्सन हिसाबै बुङाखै प्रमद बर'आ बिटिआरनि चिफ जानांगौ गोबां मिशन दङ गोबां भिजनजों लानानै 40टानिबो बारा मिशनाव जों खामानि मावगासिनो दङ सान्थि बिटिआर सुक्तिया गोबां आरो दफा माखासे मावफुंजानांगौ दङ बे समाव आं मोनसे लुगैयो बिपिएफजों इउपिपिएलजों ज' जानांगौ खिन्थु हाग्रामा महिलारिया डिपुटि चिफ आरो आसामनि केबिनेटआव बिथाङा थानांगौ आरो फैगौ जे एसेम्बलि इलेक्सन 15टा जि समस्ति बेवहाय मोजाङै मोजां 15टाखौबो देरहाजोबनानै आसामनि मुख्यमन्त्रि हेमन्त बिश्व शर्मा सारखौ फिन खेबसेबाव बे आंनि पार्सनेल दै चिफ मिनिस्टार बानायनांगौ बेनि खोथा आरोखि मोनसेल' खोथा बुङो बेखौ आं पार्सनेलि बुंदों आंनि माने आं दलनि सासे स्पक्स पार्सन हिसाबै बुङाखै प्रमद बर'आ बिटिआरनि चिफ जानांगौ गोबां मिशन दङ गोबां भिजनजों लानानै 40टानिबो बारा मिशनाव जों खामानि मावगासिनो दङ सान्थि बिटिआर सुक्तिया गोबां आरो दफा माखासे मावफुंजानांगौ दङ बे समाव आं मोनसे लुगैयो बिपिएफजों इउपिपिएलजों ज' जानांगौ खिन्थु हाग्रामा महिलारिया डिपुटि चिफ आरो आसामनि केबिनेटआव बिथाङा थानांगौ आरो फैगौ जे एसेम्बलि इलेक्सन 15टा जि समस्ति बेवहाय मोजाङै मोजां 15टाखौबो देरहाजोबनानै आसामनि मुख्यमन्त्रि हेमन्त बिश्व शर्मा सारखौ फिन खेबसेबाव बे आंनि पार्सनेल दै चिफ मिनिस्टार बानायनांगौ बेनि खोथा आरोखि मोनसेल' खोथा बुङो बेखौ आं पार्सनेलि बुंदों आंनि माने आं दलनि सासे स्पक्स पार्सन हिसाबै बुङाखै प्रमद बर'आ बिटिआरनि चिफ जानांगौ गोबां मिशन दङ गोबां भिजनजों लानानै 40टानिबो बारा मिशनाव जों खामानि मावगासिनो दङ सान्थि बिटिआर सुक्तिया गोबां आरो दफा माखासे मावफुंजानांगौ दङ बे समाव आं मोनसे लुगैयो बिपिएफजों इउपिपिएलजों ज' जानांगौ खिन्थु हाग्रामा महिलारिया डिपुटि चिफ आरो आसामनि केबिनेटआव बिथाङा थानांगौ आरो फैगौ जे एसेम्बलि इलेक्सन 15टा जि समस्ति बेवहाय मोजाङै मोजां 15टाखौबो देरहाजोबनानै आसामनि मुख्यमन्त्रि हेमन्त बिश्व शर्मा सारखौ फिन खेबसेबाव बे आंनि पार्सनेल दै चिफ मिनिस्टार बानायनांगौ बेनि खोथा आरोखि मोनसेल' खोथा बुङो बेखौ आं पार्सनेलि बुंदों आंनि माने आं दलनि सासे स्पक्स पार्सन हिसाबै बुङाखै प्रमद बर'आ बिटिआरनि चिफ जानांगौ गोबां मिशन दङ गोबां भिजनजों लानानै 40टानिबो बारा मिशनाव जों खामानि मावगासिनो दङ सान्थि बिटिआर सुक्तिया गोबां आरो दफा माखासे मावफुंजानांगौ दङ बे समाव आं मोनसे लुगैयो बिपिएफजों इउपिपिएलजों ज' जानांगौ खिन्थु हाग्रामा महिलारिया डिपुटि चिफ आरो आसामनि केबिनेटआव बिथाङा थानांगौ आरो फैगौ जे एसेम्बलि इलेक्सन 15टा जि समस्ति बेवहाय मोजाङै मोजां 15टाखौबो देरहाजोबनानै आसामनि मुख्यमन्त्रि हेमन्त बिश्व शर्मा सारखौ फिन खेबसेबाव बे आंनि पार्सनेल दै चिफ मिनिस्टार बानायनांगौ बेनि खोथा आरोखि मोनसेल' खोथा बुङो बेखौ आं पार्सनेलि बुंदों आंनि माने आं दलनि सासे स्पक्स पार्सन हिसाबै बुङाखै प्रमद बर'आ बिटिआरनि चिफ जानांगौ गोबां मिशन दङ गोबां भिजनजों लानानै 40टानिबो बारा मिशनाव जों खामानि मावगासिनो दङ सान्थि बिटिआर सुक्तिया गोबां आरो दफा माखासे मावफुंजानांगौ दङ बे समाव आं मोनसे लुगैयो बिपिएफजों इउपिपिएलजों ज' जानांगौ खिन्थु हाग्रामा महिलारिया डिपुटि चिफ आरो आसामनि केबिनेटआव बिथाङा थानांगौ आरो फैगौ जे एसेम्बलि इलेक्सन 15टा जि समस्ति बेवहाय मोजाङै मोजां 15टाखौबो देरहाजोबनानै आसामनि मुख्यमन्त्रि हेमन्त बिश्व शर्मा सारखौ फिन खेबसेबाव बे आंनि पार्सनेल दै चिफ मिनिस्टार बानायनांगौ बेनि खोथा आरोखि मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन
जादों।